नायलाय लोगोफोर दिनै लास्ट दे तामुलपुरनि बे ओंखामखौ आं गारनानै थांनो गोसो गैया नाथाय थेवब्लाबो गारना थांनांसिगोन जुलि लास्ट दे जि गोथाव गोथाव ओंख्रि नै बेदर अमाबो जालांसै दाउबो जालांसै लास्टनि लास्ट माथो नै अमा दाउ नै इयो मिरामिस माने इयो सुनिबारजों बिस्थिबारजों मिरामिस जायो सेंग्रा मानसिबाबो आंखौ मोजां शिक्षा नंगौना ओमफ्राय जोंनो मानिबावा ना आगै दे जानोसै बिदिब्ला लास्ट दे जादो सिदार दे नै दाउआथ' ओरैबायदि टेस्टि र' एवदोंसै जोंहा दाउबो जागोन दे आगै वाव मोदोमफ्रु लुगै मेरे को पूरा फुल कंट्रोल दो पहले थांनो रेडी बाहर है हाय नाम बोलो नाम हाँ एलेक्स दैमारि एलेक्सनि लज बियो ना मालाबा फैबाथाय जोंनाव थाफैनो लायाला आजा एलेक्स मालिका लजनि मालिका बेनो नै मालिका सारसो जोंना ना ले नाङा आंनो बेखौ सोजोबनो र' पार्मानेन्ट होआबा नाङा आंनो अच्छा Berapa parah naik ke sini? Nah, kampungnya ke luar itu. Kurasa. Tangan kadang rasanya. Ro, ini ya heroin na, apa dah kurasa bencin. Aza, election jemput bencin na. हाल डिसीजन लो ली कुंडा मार दरवाजा से फोटो ले हां आ जाओ एलेक्स बाबू हम लोग का मालिक मालिक ना बाबू क्या जाते Music vlog. अच्छा बरे Cinematography itu editingnya sebenarnya lucu. Sama. Bye. Ada mana enggak? See you later. See you to my bro.